हाय लोगो नोंथांमोन नै दिनै नोंथांमोनहा दा नायगासिनो दङ गियान ब्लग्स इउटुब चेनेलखौ दा बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव आं नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गुदुङै बरायनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दा बेनो जाहैबाय बे भिडिअआ जाहैबाय जों बङाइगाव थांदोंमोन। बङाइगाव टाउनाव गोबां फिसा फिसौ खामानि लानानै थांदोंमोन। दा बिनि गेजेराव जों खामानिया थाब जोबनायलाय जोङो बिशाल मेगा मार्टआव जों हाबबोदों। दा बेनि गेजेराव जोंना फिसाला गियाना गोबां गावनि गेलेग्रा गारि मटर बिबाय थादोंमोन। मोनबाबो माने नांगौ होननानै बिबाय थायोमोन। दा बेनिखायनो लाबोनो थाखाय जों हाबबोबावनाय जाबाय। नङाबाथ' गेलेग्राया गोबां दङ, थेवबो बियो गोदान गेलेबाय थायो। दा थेवबो जोङो लांनो होननानै हाबबोबाय आरो बेवहाय जोङो गियाननि थाखाय गेलेग्रा लानायजों लोगोसे फिसा फिसौ जों माखासे मुवाफोर लाबोबाय। दा आसा खालामो नोंथांमोना थारैनो जोबजासे नायलांगोन आरो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। थांनोसै ना बाबा ना? जों मा लाखो बाबा दे खोन्थालाय। मेथाइ लाबाय, ओमफ्राय गियाननि थाखाय मा लाखोमोनलाय? गेलेग्राबो लादों। गेलेग्रा हेलिकप्टार वानखौ लायासै ना? औ ख्रिंबो लादों। गस्ला लादों ना? गस्लाबो लादों आरो बिनिफ्राय आबैनो मा लादोंमोनलाय? मेथाइ। गियाननोबो ना? ओरै थाबायलाय ना? ओरै थाबायलाय आरोबाव ना? बिलाय आइयाबो ना? आइयाबो थाबायबाय नै बिलाय। आइयाबो ओरै थाबायलाय ना? एबार जोंनि बिलिहोनो ओंखारबाय जों ना? बुरजा जाबाय नै। आइसक्रिम जादों जाना ना? आइसक्रिम गसरलायबाय दे। पटा जादोंमोन, दाना मिस्थि जानो थिनबाबो जायासै। दाना माखौसो चावमिनसो जायो होननानै चावमिन बानायहोथारबावबाय। दे ओइ गुदुंसो दे, खामबा आबैमोना मिनिबायलै नै नोंखौ आबैमोना मिनिबाय दे। Party mana? Oh, duda. Alang, mulu. Ang बेखौसो जानो थिनदोंमोन गियान आं बेखौसो जानो थिनदोंमोन नै गाइखेरखौसो। दे मा लाबोदोंमोनलाय? हा? फेन नैबे ब्लग लाबोदों जोंहा ना? गोदान ब्लग्स लाबोदों। गोदान ब्लग्सआबो जोंना मामोनलाय? ट्रेननि। वाव, खेवो ना खेवा? खेवो ना बाबा ना? खेवनोसै बेखौ? औ जों खेवनोसै दे। खेवगोन औ। एर'प्लेन जाहैबाय एर'प्लेननि जों पेकेटैनो लाबोदों। क्राफ्ट 1 2 अके। बेयो मा लोंग्रामोनलाय? सेरेलेक लोंग्रा। जोंनि गियाननि सेरेलेक लोंग्रा। प्रिन्स दंलायोलै ना? बेनिफ्राय नैबे खोबग्रा वाटार बथल। दिस वान इज वाटार बथल।
मुबो सुनांगौलै सुवाबा लोंजाया बेजों ओरै बद ग्रद लोंबाय ना बेबो दैखरनि मानजिग्रासोलै बेखौ नाङा जोंनो ओइ मा बेलाय Anis, what is this? This one is box. This one is box. मा बेलाय दरा जों बाहाय जायगा थोयैनि गियानसारनि साबोन सोनानै लाबोफादों जों नै बेलाय जनसन्स बेबि शपखौ जों सोनानै लाबोफादों बेहाय जायगा थोन जादों दहायो दे साम'सा सोदो ओइ जाबाय हो गया जोंनि बेखौ नांला नैबे गियानसारनि सार्ट बियो ना दे नायलाय गियानसारनि सार्ट डाइनसर गोनांखौसो लाबोखादों जों ना आरो बिनिफ्राय मा दं फार्स्ट र' बेखौ जाया नै बियो माबा पास्ता मेगि पास्ता आरो नै काजु बादाम ड्राई फ्रुट्स एन्ड दिस वान इज आलमन्ड ड्राई फ्रुट्स बेनिफ्राय लोगोफोर आरो दंबावोसो नैबे मेगि मोनसे दंबावो नै बे सोरनि बे गियाननि बाबानि ना गियाननि बाबानि बाबानि आरो नैबेबो बेबो गियाननि बाबानि दैज्लां सामार सिजननि थाखाय हाफ सार्ट लाबोबाय मोननै वान फेर ब्लग्स गोदान भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय जों गाबोननिफ्राय थिगसे गेलेनोसै ना गियान दिनै मेंबायना दहाय लाबोनानै मेंबाय